नोंनि मुसुखा गोरबोआव जाखांफैयो दाबो नोंनि समायना मुसुखा महरा गले गले सिमां मोगथां साया माया गेलेफैयो आंजों जेरैबो खोनाफा माफा खोनासै नोंनिल' रैसुमै गारांजों रायज्लायनाय रावफोरखौ मादि खालामना बुरखायनो हाबावगोन बे आंनि बोदोर गोसोखौ थारलायै गोसोआबो नोंखौल' हास्थायोमोन नाथाय नों बिखौ बुजियाखिसै बावमारबाय नामानो बै समनि समायखिरा लानायखौ नेवसिमारबाय नामानो आंनि गोथार अननाय होनायखौ नाथाय आंदि दाबो बावाखै बै समनि सानैजों खर' दांलायनानै समायखिरा लानायखौ दैसा सेरनि हाब्राङाव लोगो हमलायनाय गोसोआव जाखांफैयो दाबो रोमै रोमै नाथाय नोंदि समायखिरा लानानै बुंनाय रावफोरखौ गथ' गोरलैफोरनि ओंखाम ओंख्रि गेलेनायाव बुंनाय बादि खालामनानै थौले गोसोजों बावगारलांजोब्बाय खामग्लि होबायनो आंनि गोरबो बिखा खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।